दा आं घरामारा रुपुइ Vcdc चेयारमेन। दा मैया जिखिनि ससियेल मिडियायावहाय आंनि हिन्जावा माने जि गाज्रि एलिगेसन लाबोदों बेनि सायाव आं खेंफोरथि होनो नागिरदों। दा जोंहानि हिन्जावा थांनाया बेयो जुननि 12 तारिखआव थांदों आरो जुननि 12 तारिखआव बियो फिसालाखौ बा राजाखौ हस्टेलाव दोननो होननानै बे बेलासि टाइमाव गावनो फिसालाखौ दोननो होनना थांनाय बाजिनो बे दोनहैनानै न'खराव दिनैसिमबो फैयाखै, खबरबो गैया, बेबायदि थांनानै थाहैदों आरो बे गुबुन माबायाव खामानि मावहैदों ना मादों आं बेखौ मिथिया। खिन्थु दा मैया जिखिनि निउसाव नुबाय बेखिनि खोथाखौ बुंदों। खिन्थु उनाव जिखिनि हमनानै मोनबाय बा सानदांनानै मोनबाय गावनि लोगोफोरनिफ्राय जों प्रुफखौ मोनबाय, बे माने गावनि हौवाजोंसो बे थांदों आरो गुबुनाव बे हौवाजों थांदों, बे फट'खौबो मोनबाय। ओमफ्राय बेनि सायाव जोङो थांनायखौथ' मिथिखाबाय नालाय दानिया, ओमफ्राय आङो न'खराव ओजों गावसिनि न'खराव थांनानै खबर लानो थांबाय थादोंमोन। खनथाम जादों आं थांनाया। फार्स्ट टाइमाव थांनायाव बिदिनो सोंहैबाय, आं खिन्थाबाय फट'खौबो दे ओरै थोरै जादों होननानै आं खोन्थाबाय आरो माने फट' बिदि भाइरेल जादों नोंसाना जाना हिन्जावा ओरै होननानै। दा नोंसोर मा सानो मा मायो आंथ' नागिरनो ओंखारदों, ओमफ्राय नोंसोरनि न'खराव जेबो खोन्थालाङाखै नामा होनना बे खोथाखौ बुंदों आरो। ओमफ्राय बुंनायाव बिसोर बुंबाय जोंथ' जेबो मिथिया जाहैबाय आरो, जेबो मिथिया होनना बुंबाय। ओमफ्राय आरो आं सेकेन्ड टाइम थांबावबाय। सेकेन्ड टाइम थांबाथाय दाना बिसिना जोंहानि हिन्जावनि बिबाजै गेदेरा आंनो खोन्थाखुमाबाय आरो माने बिसोर न'खराव रायलायखादों, रायलायबाय थायो फनखौ, बाबु नोंखौ थगायबाय दं होननानै आंनो खोन्थाहरबाय आरो बिबाजै गेदेरा। होमब्लाना आङो न'आव फैबाय। न'आव फैनानै आं बे बिबाजै गेदेरजों फन रायलायहरबाय आरो आंखौ मानो थगायबाय दंबा ओरै होननानै। ओमफ्राय बे टाइमाव गथ'खौ नोंसोर बेसेबां थगायना हरबाय थागोन होननानै बिहामजोआ बुंनायखाय बिसोरो बिमा बिफाखौ रायनाय जादों, माने बिसोर बिहामजोफोरबा माने रायनाय जाबाय नालाय लाजि बांसिनै। ओमफ्राय बिसोरो अखानायै जोंनियाव फैदों गावसोरनो रायजानानै आरो बिमाजों बिमायंजों फैनानै, ओमफ्राय बिसोर फैबाय मा हरदोंमोन हरनायालाय ओरै जाहैबाय। ओमफ्राय थांनायखौबो बिसोर माने मिथिखागौ आरो माने बेयाव थाहैदों, बेयो बिब'नाव थांगाबारियाव हरनै थादों होनना बुंदों। थांगाबारियाव हरनै थाहैनायाव माने बियो हौवायाबो बेयावनो लोगो हमदों, हौवायाबो गावनो प्रुफ दंखायो, दा स्क्रिनाव होनाय जागोन जाय हौवाया लांदों। बे हौवायाबो बेयावनो लोगो हमनानै हरदों बेवाइ मोनानो होनना बुंदों आरो बिब'मोनानो बेखिनि खोथाखौ बुंदों। ओमफ्राय गावसोरनो न'खराव फैनानै बुंफैबाय बिमायाबो, दे नागिरनांला, गाव जायखौ मोजां मोननानै थांदों, आगोलनिफ्रायनो खारलाय बारलाय बिराद लासिं सिं खालामबाय बियो होननानै गावसोरनो बिमामोनानो साइकाट बुंनाबो थांदों आरो आं हजोंबो रायलायहैदों। आरो लास्ट खनसे आङो थांबावदों खनथाम आं फिसालाखौ लानानै थांदों, दे नोंसोर मा सानमारखो मा मामारखो होननानै। नोंसोरथ' आं बुंदोंमोन आरो बिसोरखौ मोनसे खोथा, माने जोङोथ' मानसिखौथ' नागिरनांगोन, मानसियाथ' बबाव थांखो बबाव माया जों बेखौ नागिरनांगोन होननानै नागिरनो सोंनो थांबायाव बुंबाय माने एसा माने आं बुंबाय आरो आंनो बुंग्रोदों माने आंथ' दा ससियेल मिडियाआव आं होनो हानाय नङा, आं बोरै सासे चेयारमेन जानानै निजिनि हिन्जाव खानाय आं बोरै ससियेल मिडियाआव होनो ओरै होननानै। बे लासिं सिंनि खोथा जायो होनना बुंनो, गावसोरबो एक्सेप्ट खालामदों लासिं सिं होनो नाङा नोङो होननानै। ओमफ्राय बेयावनो आं बुंबाय होमबा जों थानायावनो जयैनो होनोसै, मानसिखौ नागिरनोसै, नागिरना दिहुनग्रोनोसै होननानै। बे समाव गावसोर बुंबाय नाङा बेफोराव फैसा गारलायनाङा होनना बुंबाय आरो बिसोरो। ओमफ्राय थिग बे खोथाखौनो माने बिसोरो जोंहानि न'खरावबो बे खोथाखौनो बुंदों आरो। ओमफ्राय बेबायदि गावसोर बादा होबाय थाबाय। ओमफ्राय आरो साननैसो थाना फैगोन, आलासि जानो फैफिनगोन होनना बुंबाय, बेयावबो फैयासै। ओमफ्राय थिग बेबायदिनो जाथायखौथ' माने बेलेग हौवाजों थांनाय फट'खौथ' जोंहा मोनखाजोब्बाय नालाय, ओमफ्राय दानिया ओजोंथ' रायलायनानै जेबो जाला, गावसोर दायथ'खौनो लाला, बेबायदि खालामबाय थादों आरो। दायथ' लायैनि ओमफ्राय जोंहा न'खराव बाय बागि गासिखौबो लेंजोबनानै जों न'खराव रायलायबाय, जे जोंहानाथ' माने आं बुंबाय हिन्जावा ओरै थोरै थांबाय गुबुनजों, थांनाय फट'फोरखौ मोनबाय, बेबायदि खोथाखौ रायलायबाय आरो। रायलायबाथाय ओमफ्राय जों न'खराव सानबाय बिदिनो दानिया ओजोंजोंबो रायलायनांगोनथ', जों गोजा न'आव रायलायना जाया होननानै हजोंहायबो फन हरबाय, बिमाजोंबो रायलायबाय फार्स्टआव। बिमायाबो होनबाय माने मानसिखौ नागिरनांदों नामा होनना। नागिरनांला मानसिखौ होनना गावसोरनो डाइरेक्ट गाथेखायो आरो, थांथोंसै ओरै रखम आरो। खिन्थु बै समाव रायलायनाया थिगानोमोन। बेनि उनाव आरो बिफाजोंबो रायलायबाय, बिफायाबो दे बिदिनो जाथोंसै होननानै माने नागिरनांला बेबायदि खोथाखौ बुंबाय आरो गावसोरबो। खोथाखौ बुंबाय नालाय ओमफ्राय गाव जि सानदों जि मादों दा बेखौ नागिरबाय थाला। ओमफ्राय बिदि बुंनायाव जोंनि न'खरनिफ्राय रायलायहरबाय आरो
जोंनाव रेकर्डिंबो दङ बिदि रायलायहरबाथाय माने बिसोरो बुंहरबाय बिसोर बुंनायजों जोंनियाबो एन्सार हरबाय माने जोंहाथ' न'खर गंसे दङ नोंसिनियाबो जुदि गुबुनजों थांबायबा थांनायनि प्रुफबो दङ जोंहाबो दा न'खराव रावबो गैया फिसाला सासे दङ ओमफ्राय बिमायाबो मेगन अपारेसन जानाय रावबो खामानि मावग्रा एसे न'खराव गैया होननानै होमबा जोंबो नोंसिनि फिसायानो जुदि बेबायदि थांबायबा जोंबो बेबायदि गुबुन राहा लामा लानोसै होननानै गावसोरनो खोन्थाहरखादों आरो बे समावबो बिसोर जेबो अजद गैया खिन्थु मैयानि बेलायावदि बिसोरो बेखिनि रायलायखांनायनि उनाव बेबायदि हठाथनो माने बबेनिफ्राय बेबायदि फैनानै बेबायदि रायलायखांनायनि उनाव माने हिनजावा गुबुनजों थांखानानै मा पलिसिजों लेंहरखो माखो बेखौ आंबो मिथिया फैनानै हठाथनो निउसाव होफैबाय आरो बेबायदि नोंथांनि सायाव बुयो दै गुदुंजों सार बेथ' मिसाखा बे मिसा खोथा खारन बियो मबाइल रायलायनाया 4 बोसोर 5 बोसोर जाबाय गुबुन हौवाफोरजों बेबायदि रायलायबाय थानाय आरो बेयावनो आं बेखौ बुहुद बुजायदोंबो ओमफ्राय आं बुहुद बार खोथा बुंदों बेखौ बुफेरनायबो जाया नामा होमबा ना बुनाया आं बेखौ खिन्थु सिगांनि समाव बियो आंनो खननैसो बुजादों जै बुदों खिन्थु आं गावसिनि न'खरावनो थांनानै मानसि लानानै दोनहैदों आरो रायलायहैदों नैबे आदायाबो दंमोन दोनहैनायाव बिसिनि बाजैयाबो दंमोन न'आवनो रायलायहैदों न'आवनो रायलायहैबाय न'आव रायलायनायाव गावसोरनो रायलायबाय नालाय जै आं खननैसो बुदों लांफादों मानसि लांदों रायलायहैदों बिदि खालामखादों आरो खिन्थु बे रायलायखांनायनि उनावसो खिन्थु बेलेग बानायनानै निउस होबाय थादों आरो बे खारखालिनि हरावबो ना बैदिनखालि खारगौमोन ना खारथ'वामोन आं बेखौ मिथिया खारखालिनि हरावबो जोङो आइबिआव मिटिं दंमोन जोंहा पार्टिनि हानजानि बेयाव जों थांनानै हर जाबोदों हर जाबोनायाव आङो 12:30 जादों हराव मोनफैनाया हराव मोनफैबाथाय आं डाइरेक्ट रुमाव उन्दुनानै थाबाय उन्दुना थाबाथाय बिदिनो 1थासो बाजिबाथाय माने न'खौ बिदिनो सुफ्लंला जुनाय मानाय आंनि बाइक केबोल हास'लांनाय बेबायदि जाथाय जादों आरो हराव बे खारगोननि हराव ओमफ्राय बेबायदि जाबाय नालाय दाना जों न'खरावबो रायज्लायस्लाबनो मोनासै मिस्ट्रिबो दंमोन नालाय रायज्लायस्लाबनो मोनासै न'खराव ओमफ्राय बियो बे खोथाखौ साननानैनो जों मिस्ट्रि थानायखाय न'खराव रायज्लायनाय जायाखै लाजिनांथाव खोथा होननानै रायज्लायस्लाबनो मोनि सिगां बियो मिस्ट्रिफोर न'खराव मिस्ट्रिफोर थानाय समावनो एबाजिनो बेलासियाव फिसालाखौ दोननो होननानै थांनानै बियो ओइ दिननिफ्रायनो न'आव फैखायासै आरो खुनु दिन माने मबाइल गैया होनना थगायदों इयो जाय गावखौ दोनहैदों फिलफिला ड्राइभाराबो इनाव मबाइल दं मबाइलानो रायलायबाय दं होनना बुंदों आरो आं दोननो फैदों होननानै बे फिलफिलि ड्राइभारा आंनाव फन खालामदों फैफिनगोन होनना बुंदोंमोन नालाय माने नोंनि हिनजावनि नाम्बारखौ हरलाय होनना बुंहरबाय बियो आंनावथ' नाम्बारा बेना दा गैया इयो मबाइल लाला होनना बुंबाय आङो मबाइला गाज्रि जादों होनना बुंदों मबाइल लाला बेनो फिलफिलि ड्राइभारा बुंबाय आंजोंनो दहाय आं दोनफैनायावनो फनखौनो रायलायबाय थाबाय न'निफ्राय ओंखारनानै सोरजों रायलायदों सोरजों मादों गाव फैफिनगोन होननायखाय आं नै दा नेबाय दङ रुफुयाव होनना बुंबाय बियो ओमफ्राय बिथाङा मोनसे एलिगेसन होदो जिहेतु दा लाबोनायाथ' जोंहा खामानि मावग्रा गैया हिसाबै गावसोरजोंनो रायलायनानैनो न'खराव जयैनो रायलायनानैनो जोंहानि बाजैमोन न'खरनिफोरानो लायदों आरो जयैनो क'क्राझारनिखौनो लाबोदों गावसोर जिखिनि फट' होदों बेनो क'क्राझारनियानो दा बेखिनियानो आरो आंनि बुंनांगौआ थांलाय फैलाय खालामोमोन नामा बे हौवाया जायबा लांना थांदों होननाया थांलाय फैलायखौथ' जोंथ' बेबायदिखौ नुवासै खिन्थु बै दिनखालि खारनो गोनां खालि बियो माने गावनो प्रुफ होना लानाय बायदि जादों आरो माने सान टाइमाव जोंहानि बाजैमोननि सिगाङाव जा न'खराव रावबो मिथियाखैमोन आन्दाज मोनाखैमोन आंनि बाइक थारखौबो आङो माने सोरबा बिदिनो एगेन्स्ट मानसिफोरा सोरबा हास'ना दोनदों खोमा अफिसाव थांनायाव आं बिदि सानदोंमोन आरो ओमफ्राय उनाव फैबाय आं न'खराव बाजैनो गावनो खोन्थाना लाबाय जाहानाव सिखाव हाबदों इन्जुर मोखां बोदलाजोबदों होननाय गिदिं न'खौबो नायजोब्बाय ओमफ्राय आं सानबाय होमबा बेनिखायसो आंनि बाइक थाराबो हास'जोबना थादों होननानै ओइ दिनखालिनिफ्राय बियो गावनाव जेबो खोथाखौनो सोंनो मोनासै गावनो हारसिंनो माने बुवाखैबो रायाखैबो गावनो हारसिं खारलांदों आरो बबे जायगायाव थांदों आरो मा मुं बे हौवानिया हौवानिया दिपक बर' होनो दा दिपक बर'आथ' जों गावसिनि न'खरावबो थांनानै रायलायहैखाबाय मैया गावबो सिमान लाखाबाय बिमा बिफायाबो गावसोरबो बुंखाबाय लांनायखौ बुंबाय आरो खिन्थु गावसोर हाबा जालाया गारलाया दा कन्डिसनखौ जों जेबो बुंनो हाया खिन्थु लांनाया सैथो आरो गावसोर बुंना लाखाबाय बिथाङा मोनसे फोरमायबावदों दि लेटारनि खोथाखौथ' आं जेबो मिथिया लुबैदोंमोन आरो निजिनि हिनजावखौथ' सोर बेबायदि खारजानो लुबैयो आं बेखौ 4 बोसोरसो जाबाय माने बुजायबाय थानाया बे मानिखाया बिराद अख्रा मानसिया न' खाथिनि साखाथिनि मानसिफोराबो मिथिगोन दा बियो गुबुनजों थांखाबाय बुजायनायावबो बियो लाखाथारासै गुबुनजों थांखानायखौ मिथिखाबायबो जों प्रुफबो मोनबाय बे हिसाबै जोंहा न'खरावबो खामानि मावग्रा गैयि हिसाबै जोंहाबो गोदान लायबाय रायलायनानै बेबायदि लायनाय जादों आरो
खिन्थु आंबो लुबैयाखैमोन जे निजिनि हिन्जावादि बे आंखौनो बेबायदि थगायनानै खारगोन आंबो बेयाव बिराद दुखु मोन्दों आरो खिन्थु आङो बिनि फट' भाइरेल जानाय मानाय मोन्दोंबाबो आङो निजिनि हिन्जाव होननानै आङो लाजिनानै रावनोबो शेयारबो खालामाखैमोन आं बेयाव बिराद दुखु मोन्दों आरो बेखौ आंखौ दि थगायनानै थांबाय आरो बियो थगायना थांनायनि उनावबो दि आंखौ नंखाय खोथा दि मैया ससियेल मिडियाआव बुंबावबाय बेयाव आंहा बिराद गोसो गोरबोजों दुखु मोन्दों आरो इसोरनियाथ' खायजाया आगोल माला जादोंमोनबाबो न' खाथिनि नालाय जों खोनाजोबो नालाय मबाइलनि जायो आरो मबाइल रायलायदों मादों होननाय मबाइल सिख'लायनाय बिदिनो मालाबा आरो बुनोथ' इदि मोनाखै आरो बांसिनानो होसोबा खारखायो नालाय ओमफ्राय मालाबा बुनो मोनदों ओमफ्राय हिखालि थांनाया इयाव हस्टेलाव हस्टेलाव दोनसिगोन ना हौवाजोंबो रायलायखाबाय न'खरजोंबो रायलायखाबाय ओमफ्राय जोंजोंबो बयजोंबो गारजेन लोगोफोरजोंबो रायलायखाबाय ओमफ्राय जिखालि दोनहैगोन फिरफिलियाबो गामिनिनो ड्राइभाराबो गामिनिनो ओमफ्राय आरो गथ'नि लोगोफोर गेलेग्राफोराबो ससे गाखोलांफालायदो आरामै दोननो थांबाय आरो ओमफ्राय जिखालि दोनहैदो हिखालिनिफ्रायनो गोमाना थाखादो दिनैसिम गैया ओमफ्राय नाम्बारखौबो जोंबो मोना रायलायनोबो मोना नङाबा नाम्बारा जों रायलायलायबाय थाखायोमोन हिखालिनिफ्राय सिमा गोदान जाबाय नालाय रायलायनो मोनासै आरो इयो एसे सप्तानैसो सिगां आं रिसार्ज सोआखै आंनाव मबाइलाव फैसा गैया होनबाय थाखादों ओमफ्राय सिमखौ गोदान बानायना लाखादों मानसिया बे सिम गोदानजोंनो ओंखारलांदो आरो दिनैसिम जों नाम्बारखौ मोनासै ओमफ्राय बेनो आरो बेखिनियानो एख' खायजा गैया हिखालि मोजाङैनो थांखादो आरो नुफेराखै बै सिखाव हाबदो होननाय खालिसो फैनाय ना मानाय बेखौ मिथिया आरो गावनो खिथाना लांदोंनो जाहानाव सिखाव फैदोंमोन होनना ओमफ्राय फैनायनि हराव फैबाय अखानायै फिसालाखौ दोननो थांबाय इयो हिखालिनिफ्रायनो गैया आरो मानसिया जों फैदो ना मादो मिथियामोन ओमफ्राय गावसो खिथाना लादोनो आरो ओइ गामिनि बिजावजालिबो दंफैयोमोननो नै इफोरखौ गाखुजोबदो होनना खिथादोनो आरो गामिनि बिजावजालिनो इनि बादै सिगांनि खायजाफोरा गोसोथोलायनायनियानो आरो मबाइलनियानो माने हौवाया बादा होयो फन रायलाय न' खाथिनि खायजा नालाय खोनाहैयो आरो मबाइलनि जादों होनना जोंबो मालाबा हराव जाफैबाथाय जना खोनासङो ना ओमफ्राय मबाइलनि खोनायो आरो बेनोसै ओमफ्रायथ' एख' बेलेग गैया दा लांदोंना लाङाखै जों बेखौबो मिन्थियाना दा जों आरो खामानि मावनो थांदों नालाय खामानि मावनो थांदों नंबाय दंमोन आरो जोङो ओमफ्राय दा बाबुमोनहा फैनानै बुंफैनायाव माने आङो सोंनानै नाहरनायाव माने गथ'आ लाबोदोंमोन होन्दों आरो होननायालाय दा जों नुवाखै लांनायखौ डाइरेक्टहाय ओरैनो फनजों रायलायनाय जाबायना फिसालाजों औ मा होनदों नोंनि फिसालाया दा लाबोनायाथ' लाबोनाय जादोंमोन होनदों आरो दा मानसिया थांफिनबाय इदि होनदों गावजोंबो गैला गाव दा हारसिंसो दं ओरैनो बेसेबां गोबाव जाखो होननानै माबा खोन्थाहरदों फिसालाया मोजां मोनलायनाया गुबुननि हिनजावखौ आं इफोरखौ जेबो मिन्थिया सोङाखैना आङो इफोरखौ दा मानसिया बहा दं मानसिया दा शिलंआव दं खामानि मावनो दा नोंजों फन रायलायनायाव मा रायलायखो ओरैनो फिसालाया आंजों फन रायलायनायावथ' इदिहाय एख' रायलायाखै खालि बेखिनिखौ रायलायदों मा होननानै होनदो जायखिजाया लाबोदोंमोन फैदोंमोन होननानै बुंबाय आरो ओमफ्राय एख' बुङाखै गुबुन हौवा थाखानायखौ माबोरै लाबोनो मोनखो दा इखौ आं सोंनाय जायासै गावनाव सोंहरदिया इदि ओहो आङो सोंनाय जायासै दा नुनायावलाय नंगौ आरो फट'का नंगौ नामा मा नाम होनदो दिपक बर' बैसोआ बेसेसो जागोन ओरैनो बैसोआ 22 ना बेसे जाखो गामिखौ मा बुङो नोंसिनि गामिखौ रान्धनिपारा गाव बहा दं होनो दा शिलंआव दं इयो फट'का नंगौ आरो ना गावजोंनो मिलायदों ना फट'का इजोंनो नोंसोरनि फिसालायानो दा नुनायावथ' इनो आरो 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्को डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्को डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्को डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन